जायफोर आइजो माहारिखौ न' सिङावनो दोननो नागिरो बिसोरनि साननाया जोबोद गाहाय बुंदों राजु नार्जारी बिथाङा। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरि एचएस फरायसालिनि गेलेग्रा गेवलां फोथाराव दिनै सानसेनि हाबाफारिजों आइजो माहारिखौबो मुलुग दरबाराव हौवासाफोरजों समान समान दावगालांहोनो नांगौनि खाथिराव बिर जोहोलाव क'अपारेटिभ ससाइटिनि बानजायनायजों सानसेनि हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंजायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारीया बाहागो लाफैयो। बाहागो लाफैनायजों लोगोसे जोंनि खौरांगिरिनि गेजेरजों बिथां राजु नार्जारीया मा फोरमायदों फैजों आबुङै मिथिना लानि। माने हौवाफ्रा जे स्पर्ट्स गेलेयो, फुटबल गेलेयो, गोबां गेलेमु गेलेयो। जोङो गोबां नुबाय जे बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय जोंनि हौवा माहारिनि जे गेलेगिरिफोर बिथांमोना दावखोलांबाय नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव। खिन्थु हौवाफ्राल' दावखोबा जानाय नङा। समाजाव जिहेतु हिनजावफ्राबो 50% दङ, आइजोफ्राबो दावखोनांगोन। आइजोफ्रा मोनफ्रोमबो फोथारावनो दावखोनांगोन, गेलेनायनि फोथाराव बिथांमोना दावखोनांगोन। दिनैहाय जे बिर जोहोलाव क'अपारेटिभ ससाइटि होननाय जारागुरिनि बिथां लकनाथ नार्जारीमोननि दैदेननायाव दिनै जे बे गेलेनायखौ होनाय जादों। गोबां जायगानि गिदिर गिदिर फुटबल आइजो फुटबल टीमखौ लाबोनानैबो गेलेयो। जोबोद बाख्नायथाव बाथ्रा जादों। बे गेलेनायनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलनि आइजो गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनाय जागोन आरो बिथांमोना मोनसे बेन्चमार्क मोनसे लेभेलनि स्टेन्डार्डनि गेलेनायखौ बिथांमोना नुनानै बे लेभेलसिम गेलेनो थाखाय मोनसे बिथांमोना थुलुंगा मोनगोन। जायफोर सुबुङा आइजोफोरखौ गावनि हौवाफोरनिफ्राय गाहाय होननानै सानो, जायफोर हौवाफोरा आइजोफोरखौ न' सिङावनो दोननो नागिरो, गेलेनायनि फोथाराव हगारनो नागिरा, हारिमुनि फोथाराव हगारनो नागिरा, साख्रि बाख्रि मावनो हगारनो नागिरा, फरायनो हगारनो नागिरा, बिथांमोननि साननाया जोबोद गाहाय लेभेलनि साननाय। बिथांमोना जोबोद माने नेगेटिभ सिन्थाधारानि मानसि। गतिके आं खावलायगोन बिथांमोना गाव गावनि साननायखौ सोलायनांगौ आरो आइजोफोरखौ गावसोरनि मोन्थायखौ मोननायावहाय हेफाजाब होनांगौ। आथिखालाव जोङो गेलेनायनि फोथारावहाय जोंनि बिटिआर सरकार, जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएल सरकारा जोबोद गोसो होदों। नोंथांमोना नुदों जों आइएसपिएल खुंदों, नोंथांमोना नुदों सन्तोष ट्रफि खुंदों, दुरान्ड काप खुंदों। बेबायदिनो गोबां गेलेनाय, खालि फुटबलल' नङा, गोबां गेलेनाय जोङो गेलेहोदों। दा जोङो स्पर्ट्स जायफोर साक्सेस जादों स्पर्ट्सनि फिल्डआव बिथांमोननो स्कलारशिप होनायनि बेब'स्था खालामदों। जायफोर गेलेनायनिफ्राय आजिरा लाबाय बिथांमोननो स्पर्ट्स पेन्सन होनायनि जोङो माने बिथांखि लादों। गतिके जोङो स्पर्ट्सनि फोथाराव गेलेग्राफोरखौ जोबोद थुलुंगा होनो थाखाय नाजाबोबाय थादों। बेनि गेजेरजों खालि सिनायथि मोननायल' नङा, बिथांनि देहाया मोजां जायो, साननाय हनाया मोजां जायो। गेलेनायनि गेजेरजों जिउआव आब्रुथि फैयो, गेलेनायनि गेजेरजों समाजाव खौसेथि फैयो, गोजोन फैयो। गेलेनाया गोबां मोनसे मोजां बिहोमा समाजाव होयो। गतिके गेलेनायनि अनगायै बा जोंनि स्पर्ट्सनि अनगायै ससाइटिया जानो हाया। गतिके स्पर्ट्सखौ जोबोद जोङो गोसो होनांगौ आरो जोंनि बर' मानसिफ्रा जे स्पर्ट्सखौ जोबोद गोसो होयो, बे जोंनि थाखाय जोबोद मोनसे मोजां साइन आरो सिम्बल। ओंखायनो जोङो खावलायनायाव लुबैगोन जायफोर गार्जेनफ्रा, जायफोर सुबुंफ्रा दाबो स्पर्ट्सनि सायाव नेग्लिजेन्सि खालामो, बिथांमोना दा स्पर्ट्सखौ प्रायरिटि होनो थाखाय नाजानांगौ। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारीनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नम्बराव कल खालामनो हागोन।